माइसांनि गोहोमा गोग्लैदों सा सानजा ओनसोलावबो सा सानजा ओनसोलनि गोबां रायजोफ्राव गोबां अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। आसामावबो दिनै फुंनिफ्रायनो गोबां जिल्लाफ्राव अखा हानायखौ नुदों। दिनै फुंनिफ्रायनो सा सानजा ओनसोलनि गोबां रायजोफ्राव अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। मिजोरामाव दिनै फुंनिफ्रायनो गोबां अखा हागासिनो दं। माइसांनि गोहोमा सा सानजा ओनसोलावबो गोबां गोहोम खोख्लैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मिजोरामनि आइजल नोगोरावबो गोबां अखा हानायखौ नुनो मोनदों। फिन फोरमायबावोदि माइसांनि गोहोमा गोग्लैदों सा सानजा ओनसोलावबो सा सानजा ओनसोलनि गोबां रायजोफ्राव गोबां अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। आसामावबो दिनै फुंनिफ्रायनो गोबां जिल्लाफ्राव अखा हानायखौ नुदों। दिनै फुंनिफ्रायनो सा सानजा ओनसोलनि गोबां रायजोफ्राव अखा हानायखौ नुनो मोननाय जादों। मिजोरामाव दिनै फुंनिफ्रायनो गोबां अखा हागासिनो दं। माइसांनि गोहोमा सा सानजा ओनसोलावबो गोबां गोहोम खोख्लैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मिजोरामनि आइजल नोगोरावबो गोबां अखा हानायखौ नुनो मोनदों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।